खुलुमबाय बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअ इन्ट्र'खौ नायनानै मा भिडिअ लाना फैदों, मानि सायाव सावरायनो नागिरदों आङो। माने नैबे हिनजाव सासेया माने बर' हारिनि सेंग्राफोरखौ जोबोद लासिंसिं खालामदों आरोना। स' लोगोफोर खोनासंना लाग्रो बिनि बाथ्रा बुंनायफोरखौ, बिनि उनाव बुंगासिनो आं। बर' हौवा मोनासै नामा? बर' हौवा मोनासै? आरे आंनो नांखाया बर' हौवा। गन्थं नाग्रा गुस्ति बेरलाव सोर लागोन नोंसोरखौलाय? फुङाव सिखारबानो जात्रा लस लस नोंसोरखौ नायबाय थानांगौ जाबाय आरो। नांखाया आंनो। ओरैबायदि बुरबक हिनजाव बियो, सोर बिमा खिबुनि फिसा बियो, बर' हारिनि सेंग्राफोरखौ फाननो नागिरग्रा, बबे गोबोरखियाव जोनोम मोननाय बे बुरबक हिनजावा। स' लोगोफोर बिथांखौ मा खालामनांगौ, बे हिनजावखौ मा खालामनांगौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलाय। आं हले जोंबाय बर' सेंग्राफोरखौ लासिंसिं फोरोंनायनि थाखाय आं जोबोद लासिंसिं मोनदों आरोना, जोबोद रागा जोंदोंबो आं। माने बे हिनजावखौ खाथियाव मोननायबा आङो मा खालामगोन आंसो मिथिसिगौ आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बे हिनजावखौ, बुरबक हिनजावखौ मा खालामनांगौ।